खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दं दिनै एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि जाजेननाय गेदेमा रन्जन दैमारिनि 66थि गोथार जोनोम सान। दिनैनि गोथार सानाव बिथां गेदेमानिसिम आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलनि जानानै जोनोम साननि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बिथां गेदेमाया गोगो देहा लानानै जाहाथे गोजोन थानो हायो। रैखाथि एजेन्सिफोरा राजथावनि दिल्लीयाव उदखारिफोरनि खैफोदखौ लानानै एलार्ट फोसावदों। मोनसे संगालि खौरां मोननायनि उनाव गोदान दिल्लीनि माखासे ओनसोलाव रैखाथि थिसनथायखौ बारायना होनाय जादों। जारिमिनारि लाल किल्ला साखाथियाव उफ्रा पुलिस पस्टफोरखौ थिसननाय जादों। सेन्सिटिभ जायगाफोर, धोरोमारि जायगाफोर आरो सुबुं थुबुर जानाय जायगाफोरखौबो नोजोर होनाय जादों। मख'जाथावदि पाकिस्तानी उदखारि आफाद लश्कर-इ-तैयबाया दिल्ली आरो हादोरनि गुबुन गुबुन सोहोरफोराव गाग्लोबनायनि खैसार खालामगासिनो दं होननानै संगालि एजेन्सिफोरा खौरां मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे उदखारि आफादा हरखाब बेफ्रुग्रा हाथियारफोरखौ बाहायनानै गाग्लोबनो थांखि लादों। बे सानथांखिया लाल किल्ला आरो चांदनी चौक हालामनि धोरोमारि थावनिफोरनि साखाथि फाखाथि ओनसोलफोरखौ सन्देह खालामनाय जादों। बेराफारसेथिं रैखाथि एजेन्सिफोरा बे खौरांखौ गोथौयै सानदों आरो नायबिजिरदोंब्लाबो नाथाय दासिमबो सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो हानाय जायाखै। सांग्रांथि महरै दिल्ली पुलिसा लाल किल्ला, जामा मस्जिद, चांदनी चौक, गाहाय बाजारफोर आरो थानसालिफोरनि खाथि खाला पेट्रलिंखौ बांसिन खालामगासिनो दं। दिल्लीयाव हाबग्रा गाहाय लामाफोराव नायबिजिरनायखौ गोख्रों खालामनाय जादों आरो सीसीटीवीनि नोजोर लाखिनायखौ बांहोनाय जादों। पुलिस बिबानगिरिफ्रा बुङो दि बेयो मोनसे सरासनस्रा रैखाथि सांग्रांथि आरो रायजो राजाफ्रा गिनो नाङा होननानै सांग्रांथि फोसावदों। नाथाय रैखाथि एजेन्सिफोरा थांनाय बोसोराव जानाय मोनसे गिदिर जाथायखौ लानानै मख'दों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जेराव नभेम्बर दाननि 2025 खालाराव लाल किल्ला खाथियाव गंसे बमा लानानै कारा बेफ्रुदोंमोन, जेराव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन आरो गोबां जोखोम जादोंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि बे बेफ्रुग्रा मुवा लानानै गंसे गारिया हरखाबै फैनानै खाथिनि गारिफोरनि सेराव फैनानै बेफ्रुदोंमोन। बे जाथायजों लोब्बा थानाय गोबां दायनिगिरिफोरखौबो हमनाय जादोंमोन। नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सि थामहिनबा NIA बे जाथायनि सायाव बिथा खालामनानै नायबिजिरनायखौ आरोबाव खालामदों होनना रिपर्टआव फोरमायदों। मुलुगनाङारि हादोरफोरनि समाजारि बिजोङाव सावरायजाबाय थानाय जेफ्री एपस्टीन, जाय मोनसे गाज्रि नेटवर्कनि बिगोमा, बेनि सायाव गोबांथार सावरायजानायखौ नुनो मोन्दोंमोन। दा बे खेबाव जेफ्री एपस्टीननि चाइल्ड पर्नोग्राफि नेटवर्कजों गोरोबनाय मोनसे केसआव उत्तर प्रदेशनि बान्दायाव थानाय मोनसे जर'खा पक्स' बिजिरसालिया शुक्रबाराव डार्क वेबआव गोबां गथ'साफोरनि आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय, सेबखांनाय आरो भिडिअ फान्नायनि थाखाय सासे हौवा आरो बिनि बिसिखौ फासिनि साजा फोसावदों। मख'जाथावदि बिजिरसालिया सोरखारि जुनियर इन्जिनियार JE रामबबन आरो बिनि बिसि दुर्गावतीखौ सा 33 गथ'साफोरखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव हमनानै फासिनि साजा फोसावबाय। फासिनि साजाखौ फोसावनानै बिजिरसालिनि बिजिरगिरिया बुङो दि गोबां जिल्लाफोराव बे साजा होनायनि गोबां बिबां दायनिगिरिफोरनि गाज्रि आखुनि थाखाय बियो मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव आरो मुगैथाव आखुनि होनना दाय खालामदों, जायनि थाखाय बेखौ सोदांनो थाखाय जेबो जायगा गैया। रामबमन आरो बिनि बिसिखौ CBIआ 31 अक्ट'बर 2020 खालाराव गथ'साफोरखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय, गथ'फोरखौ इनाय खामानि मावनायनि थाखाय जेराव बाहायनाय आरो इन्टारनेटनि गेजेरजों गथ'सा आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय मुवा बानायना राननायनि दायाव केस खालामदोंमोन, जायनि थाखाय बिथांमोनखौ मोनसे केस थिसनो आरो बिथांमोनखौ फासिनि साजा फोसावो। भारत हादोरा थाबैनो हादोरनि बयनिख्रुइबो गोजौसिन अख्रांमा बिल्डिंखौ लुफुंगोन। खौरां मोननाय बायदिब्ला हारियानानि गुरुग्रामाव थानाय द्वारका एक्सप्रेस वेनि साखाथियाव 1000 एकड़नि ग्लबेल सिटी प्रजेक्टनि बाहागो महरै भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिन बिल्डिंखौ लुनायनि बिथांखि लानाय जादों। हारियाना सोरखारा बुहुमनां थाखोनि फोनांजाबनाय आरो नोगोरारि बिथांखिनि गेजेरजों हादोर गेजेरारि फालांगि मिरुफोरजों रायजोखौ बुहुमनां बादायज्लायनायाव लाबोनो थाखाय बे थांखि गोनां नाजानायखौ आखायाव लादों। हिंदुस्तान टाइम्सआ फोसावनाय बायदिब्ला एबा फोरमायनाय बायदिब्ला हारियानानि केबिनेट मन्त्रि राव नरबीर सिंहखौ मख'नानै बे बिथांखिया दासान्दि प्रप'जेल एबा रिक्वेस्ट फर प्रप'जेल थामहिनबा REP थाखोआव दं। रिपर्टनि बादिब्ला बे बिल्डिंखौ गलाय गथाय बाहायग्रा थावनि महरै थांखि लानाय जादों, जेराव प्रिमियाम अफिस स्पेस, ग्लबेल
कर्परेट गाहाय मावख', आलासि जिरायनाय आरो रायजोआरि सुबिदाफोर दं। बेनि फालांगियारि थांखिनि अनगायैबो रोंग'साफोरा बे जौगानायखौ मोनसे स्टेटमेन्ट प्रजेक्ट महरै नायगोन, जाय हारियानानि बांबोनाय रांखान्थियारि थांखिफोर, गोख्रै नोगोरारि सोलायनायखौ दिन्थिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 12 मिलियन बर्ग मिटारनिबो बांसिन बिल अफ एरियाजों ग्लबेल सिटियाव 10 लाख कौटि रांसो रां खाथायनो हागोन होनना साननाय जादों। सिं बिथाङा बुंदों दि भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिन टावारनि थांखि आरो ESGनि रादायफोर दिदोमथि आरो रांखान्थियारि जौगाथायनि सायाव गोसो होनाया ग्लबेल सिटिखौ हारियाना आरो NCRनि थाखाय मोनसे सोलायनाय नोगोरारि जौगाथाय महरै जायगा होगोन। बे मावदांथिनि डिजाइन सिंगापुर, जापान, इउर'पियान इउनियन, दुबाइनिफ्राय सोलोंनायनि सायाव बिथा खालामो। बे गासै बिल्डिंफोराव 24/7 मोब्लिब गोहो आरो दैनि जगायनायखौ थि खालामनो थांखि लादों। बे मावथांखियाव 5,20,000निबो बांसिन साख्रि सोरजिगोन आरो जानो हागौ 200निबो बांसिन माल्टिनेशनेल कम्पानिफोरा थागोन। जरहाट पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। जरहाट पुलिसनि अपारेशनाव सिखावफोरनि मोनसे हानजाया हमजायो, जाय हानजायाव मोनसे फालांगियारि फसंथाननि बिगोमाबो दंफायो, जाय खावनाय मुवा बेसादफोर बायनायनि फालांगि खालामो। जरहाट पुलिसआ बे दानाव जरहाटनि गंनै प्लेटआव खावनाय जाथायजों लोब्बा थानाय सिखावफोरनि हानजाखौ हमनो हादों। मख'जाथावदि नायबिजिरनायनि उनाव जरहाट पुलिसआ दरं जिल्लानि दलगावारनिफ्राय बे हानजाखौ हमनो हायो। बेजों लोगोसे खावनाय गहेनाफोरखौबो फानबाय थानाय गंनै फसंथाननिफ्राय पुलिसआ 2 सुबुंखौ हमनो हादों। जरहाट पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव गोबां लाख रांनि मुवा बेसाद, सना रुपाफोरखौ हमनो हानायजों लोगोसे पुलिसआ हमजानाय सिखावफोरखौ लकमान आली, चैदुर रहमान, नूर मोहम्मद आली होनना सिनायथि होदों। बे सिखावफोरा जरहाटनि गंनै प्लेटनिफ्राय खावनाय 30 लाख रांनिबो बांसिन बेसेननि सनानि गहेनाफोरखौ दरं जिल्लानि दलगावनि अबुबकर सिद्दिकी आरो बरपेटा जिल्लानि चापरनि इमरान आहमेदनो फानदोंमोन। फारसेथिं पुलिसआ हमजानाय सिखावफोरनिफ्राय गोबां मबाइल फनफोरखौबो जब्द खालामनो हादों होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।